खोनानानै नोंनि मोखांखौ नायनो लुबैनायानो हाथायावनो थानो सुखुलायासै आं फिसा। आं हाथायावनो आर'नाइ बायनानै लाबोखादों आफा। हरदो बिमा आर'नाइया, आंबो गानो खादिनि फिसाखौ। मोजां फरायथारलै बाबु, मानसि गिदिर जाथारनांगौलै बाबु दानि मुगायाव। फैदो, जिरायफैदो, ओरै जिरायदो, ओरै जिरायदो। ओइ बिमा, दहाय बाजारनिफ्राय लाबोनाया जाग्राया लाबोदो, जयै जालायदिनि खुसिजों। राजा फिसायाबो ओरै जिरायफैदो दे। लोंदो दे। दे लोंदो। बाबु, नोंलाय दालाय माथो सानखो? आयै आरो आफा, आङो साइन्स फरायनानै इन्जिनियार फरायगोन। मोजाङैनो फरायथार दे बाबु दे, मानसि गिदिर जानांगौ। बिमायाबो मिस्ट्रिस, बिफायाबो मास्टार, जेनिबो जिंगा गैया। मोजाङै फरायथार दे बाबु दे। थांनोसै दे बाबु दे, न'आवबो गोनां खामानि दंथारो। थांनोसै, बिदिब्ला थाथ'दो। खुलुमहरदो दे। नै बेखौबो खुलुमदो। गोजोननाय थाबाय दे। दे थांलायदो, जानाय लोंनायफ्राव बिदिनोसै जाब जुब जाथारबाय। औ दे दे दे। औ दे दे दे। राजा, सिखाद' आफा, सिखाद'। सिखाद' आफा, सिखाद'। मानो आयै, आं सिमांसो नुबाय थादोंमोन। फुंजा सानजा जोंहा बराय मेलाव थांनांगौ आफा। आं बयनिबो सिगां नोंखौनो बरायनोसै आफा।
थाबायनो ओंखारदो आफा फुंजा सानजा थांनांगौ दे जागोन दे आयै दे ओइ बिमा बिमा अहाय दंजोबो थैजोब्बायसो नामा अहायथो समायना सना हे धरम रावबो गैया नामा मा जाखो मा जाबोलायखो नोंहा मा गाबज्रिलाबायखो ओरै फै नै आइ माबा माबि लाबोलाबायथारदां नोंसोर आरो न' सिं सिंसो थाबावो नै बिमा नायफै नै मानोथो एफाबां खुसि जाखो बिफा नै बिमा जोंना समायना फिसाया मेट्रिकखौ फार्स्ट डिभिजन खालामदों नंखायनो आं बाजारनिफ्राय गोथाव गोथाव जिनिस लाबोदों मिस्टि दं थालिर फिथाइ दं मिथिबाय ए दे मोजाङानो जादों आंनि फिसा हिन्जाव समायना सना नोङो मेट्रिकखौ जोबोद मोजां पास खालामदों फार्स्ट डिभिजन बेनि थाखायनो आं नोंनि थाखाय रसगल्ला लाबोदों नै आइ जादो आइ जादो जादो दे आइ दे बरिया जोबोद मोजां जोबोद गोजोन मोनबाय आं जोबोद सान्थि जोबोद गोजोन दे हामबायसै फिसा मोजाङै फरायबावदो फिसा मोजाङै फरायबावदो ओइ आमाय दिनै बेरे फुंजानि खबरा मोजांथारनो माथो आमाय सफैबायलै आङो माथो दिनै बेरे फुंजानि खबरा मोजांथारब्रा आमाय ओइ आमाय आयौ आदैसो अनला फैदों जिरायफै आनै जिरायफै आनै अनलायासो सफैगुलायबाय नोमाया दाबो ओंखारख'नो हायाखै ओइ फिफा नै आदैसो अनलाया फैबाय सफैबायना बारायसो औ सफैबाय जिरायथ' र' दसे फिसा खामानि दं न' सिङाव दे अ जिरायदो आमाय जिराय बानायसो खामानिफ्रानो सोलाबथारा एकदम सोलाबथारा दानि बोथोरावलाय मालै आमाय ओइ बिमा गय लाबोलाय बानायसोनो लांगौ फिफा लांगौ साहाबो एसे बानाय लाबोदो दे हा दादाजालाय फरायनो मा थांखि लाखो साइन्स फरायोनो पिअखौ पास खालामखांनानै दिल्लीयाव फरायनाय जायोना बम्बेयाव फरायनाय जायो उनाव सानलायसिगोन लोंदो बानायसो साया गोदैथारलै आनै साया गोथाव जाथारदों ओइ राजा माथो ओंखारबोआ दाबो न'निफ्रायनो अ सफैबाय आदा जिरायदो इन्जिनियारखौ मा लाइनखौ फरायगोनब्रा आदा माबाहाय कम्पिउटार लाइन फरायोनो मानसिफोरा अख्रांजों फैयो मबाइलाव फैयो सोदोबा बोरै खारो बे लाइनखौनो फरायोनो हाब बिदियावथ' लाइना गिदिरथार मोजां जाथारगोन आदा नोंना लाइना बेफोरो बानायसो साइन्स एन्ड टेक्न'लजिया जाहैबाय दानि गोदान मुगानि आरो गोदोनिफ्राय माखासे टेक्न'लजिफ्रा अरजों बानायनाय गासैबो टेक्न'लजियाव बे अरानो हाबनानै दङ जेरै मबाइल कम्पिउटारखौनो बुंबाय दिनै जोंहा राजाया फरायगोन दिनै कम्पिउटार साइन्सखौ थिग बेफोरो दानि जुगाव जों गासैबो बिथिंखौ जोङो साननानै नायोब्ला साइन्स टेक्न'लजिया बे अरजोंनो माने बानायनाय नालाय बे गासैबो अरनिसो आरो दा जोङो फोरोंगिरि हिसाबै बेखौ जोङो फोरोंनायजों आरो फरायनायनि गेजेरजों मिथिनो हायो देनां नोंबो मिथिगोन बानायसो समाबोथ' जाबायनो बानायसो 1 बाजिसोआनो हाबाफारियाथ' जाबाय
ज' दामलायदो दे बिदिब्ला दे सिखारदो दे आदै आरो मादै माबा खबराथ' जोबोद मोजांथार जोंबो बराय मेलाव थांनो ओंखारदों बिसि गोबावसै बाबुमोनालाय जोंथ' बावाखै नेनानै थानाया नोंसोरखौ नेगासिनो समायना जोंनो मा जाहोनो दाखालि जाहोनायालाय बेल' जाहोनायजोंल'थ' जाया जाहोबावनांगोन मा बुंलाबाय नोंसोरलाय मा बुंलाबायसो दिनैनि बर' समाज जौगाखां आफादनि हांख्रायनायाव नुजाथिफैनो हानाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन दिनैनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय बराय फोरबोनि मेलनि हाबाफारिखौ दैदेनलांनो थाखाय आफादगिरि नांगौ जानायलाय जोंहा बर' समाजनि आफादनि दिदोमै थाखानाय थान्दै ब्रह्मखौनो दिनैनि मेलखौ सालायलांनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय गिबियाव रायजो राजा आइ आफामोननिसिम आं खुलुमनाय जासिग्रोबाय दिनैनि बे समाज जौगाखां आफादनि हांख्रायनायाव लेंहरजानाय मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय जोंनिनो ओनसोलनि फरायसाफोरखौ बरायनो हाबाफारि लानायाव आफादगिरि हिसाबै आंखौनो गायसननायलाय आङो दिनैनि बे मेलखौ सामलायनो थाखाय आगान होबाय राजा ब्रह्म औगुरिनि बिथिङा सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय आलासिखौ खावलायनाय जाबाय बियो समायना ब्रह्म बिथाङाबो मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय बिथाङा इस्माव फारानि बिथांनोबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आलासि बिथांखौ खावलायनाय जाबाय दानिया हाबाफारि बायदि जोंहा मानगोनां आलासि बिथांखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आफादनि जानानै खावलायनाय थाबाय गोजोन्थों मानगोनां दिनैनि सेथि थाखोआव मेट्रिक पास जानाय अराय मेलनि आफादखौ दैदेननाय आफादगिरि आरो नेहाथारि दिनै आंखौ बिबुंथि लाखिनो खावलायदों आङो बिबुंथि लाखिनो गसंनाय जाबाय बे मुलुगनि मबाइलाइजेसन मुलुगाव टेक्न'लजिनि बादायलायनायाव जौगाखांनोब्ला जोंनि समाजा खोमसि फोथायनाय गैयि जानांगोन निसा जानाय निसा लोंनाय बेफोर गाज्रि हुदाया गैया जानांगोन मावथि समाज लेखा गोरों समाज जानांगोन बेफार फालांगियाव आखा फाखा जानांगोन
रांखावरि गोनां जानांगोन आरो बैसो जायै उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानांगोन आरो आं मा बुंबावनो आंनि बिबुंथिखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय इसोरा सोरजिदों मानसि माइ आरो एम्फौखौ एम्फौआ जायो माइखौ माइआ जायो एम्फौखौ सोरखौ बुथारनो सोरखौ दोननो गासिबो एम्फौआनो जाजोबनांगौब्लालाय माब्रै जानांगौ जाखो मुलियाबो जोब्बाय माइखौबा मोनगोन ना मोनला जाखोब्रा देग्लायलाय माथो एम्फौसो जाजोबथारबाय हिनजाव लायनांगौआलाय हरैबोथ' सेस जाजोब्बायानो हनै न'आवबो हिनजावानो गैया मारै संना खावना जानांगौ जाखो रं नाम्बारजों खारफालांबाय बिराद जारलासो जाबायलै अनला खुरियाबोथ' न'आवनो थाया ओजों बेरायबायहैयो लाइन मारिनायखौल'सो रोंगौ बियो दंखलाबो जाथारला माथो मा जाबावनांगौ जाखोलै गैला अनलायाबो न'आवनो गैयाना ओइ आफा आं बेबायदि साइकेल नांलालै मबाइल बाइक नांगौ उस बेनोथ' जायोना साइकेलखौ सालायबाय थायो बेनो जायो जाया आफा जाया मालायफ्रा बाइक बायदिसिना बायो आंहा साइकेल गिदिरजों थांनांगौ आङो मबाइल बाइक नांगौ फिसाया हिर' बिफाया जिर' दाउस्रिनि बाहायाव दाउखौनि बिदिसो नामाब्रा बिलाय गोदाव सोरावलाय बिदिजोंसो जागोन फांफुं बाइक मबाइल जारलालै बिसोरो गैयाग्रा जोंना खोथाया उल्था जाबाय जोंलाय माथो मोजां मोननायखौ हाबा मोनानो सोर बुङा बियो माब्लाबाबो जानो हाया दाय गोनां बिखौ समायना आरो राजाया उन्दै समनिफ्रायनो मोजां मोनलायोमोन गोसो थोलायोमोन नाथाय बिसोरनि मोजां मोनलायनाय बारानिफ्राय बारा जाबोबाय माथो समायना सोलाय फैदो गाखोफैदो हेलौ बस समायनाजों राजाजों थांगासिनो बस नोजोर हो मोजाङै आदा आंखौ हाबा लागोन ना लागोन सना लागोन फरायनायखौल' साक्सेस खालायग्रो जुथाया दोनदो रदै आं गाखोग्रोनि दानखो
सना आदा अनला आइ आफाया जोंखौ बैसो गोरलैनानै हाबा होआबालाय थै जाम्बि आंनि लोगोफ्रानो मेरला बैसो उन्दै उन्दैयावनो हाबा खालामबाय बैसो बाराय बाराय हाबा लागोन आदा अनला नों आंखौ माला लांफैगोन गाबोन लांसै थाब थाब लोगो हमलायनो हानाय बायदि बाइक बायदो बाइकखौबो गाबोन लायखानोसै आफाया गाबोननो लायनो थिनखादों लायनोसै गाबोननो बाइकखौबो लायनोसै नोंखौबो लायनोसै जाया होमबा सना जायो थ' थांसै आदा अनला थ' सना थ' हाग्रा गेजेराव बारा गोबाव थाजायालै खोमोन गैयि मावजिबो ओंखारनो हागौ थ' थांसै थ' सना थ' गावबागाव न'आव थांसै राजा बे न'आ नोंनि राजा बेयाव जिराय रावबो गैया लेखा फरायनांगौआ बबे बाथ्राखौ रायलायदों समायना आं नोंगौखौनो रायलायदों आं नोंनि नों आंनि आदा हाबा खालामदो ना समायनाय ओरै फैनायसाय बे सोरमोन बियो आंनि क्लासनि लोगो आफा जेखि जाया माने हौवाफोरजों बारा बिदि लोगो जालाबायनाङा मैला जाथारबायलै हिनजाव गैयै न'खरबाथाय माथो जायो हाब माथो आदैया दोसो मानजिगासिनो दंब्रा नै नोंजोंनो दुखु सुखु खबर लानो फैलायबाय बबेसिम फैया मादैया रं नाम्बारजों खारफालांबाय नालाय उफाय गैया संनानै खावनानै जायाबानो थ' जिरायनानै गोजोन लोंसै हाब मा बुस्थु लाबोखोलै दोननोसै बेखौ बावनो दे मा कम्पानि बेलाय भुटाननिलै आदै गोजाथार माथो नै बे माबालै बेंगालरनि दे गोथाव जाथारगोन बेदर खाजि लाबोआखै लाबोदों मनायाव दङ होनदो बावदोंसो है बुरबकनि खामानि आये माथो होमबा सालथे फान्थाव लोंमारला दिनै सैमा जानो हायि बुस्थुखौसो लाबोबाय नामाब्रा आलु माबालै आदै जानो हायि बुस्थुखौसो लाबोबाय दाख्लै मास मोननैनि सिगां थैनानै थानाय रावबो जायाखै दिनै नोंनियावनो लाबाय आं बुरबकनि खामानि गंगारफोरा गेसाव जायोना जायो सोलोंनांगौ जोंबो जादो दे गोथाव जागोन ना जायाखै लादो न' माबायदि जाखो भुटाननिया गोथाव आं बारा लोंलामलै दिनैसो लोंनोसै आं लों गोसाथा दै होआखै जायो नोंलाय माथो लोङा जालायखो मानि उस मोदाय हरो हाथाय गोलाव थान्दा हातसा आदैना फंसे बाथ्रा सोंसै सों नोंना मादैया बोरै नोंखौ खारलांखोब्रा एसे खोन्थादो
मा होनो गोदै आंना हिनजावा एकदमबारे सानफ्रामबो रं नाम्बार रायलायबाय थानायनि एकदम रागाजों दैजों खावलायाव फंसे थाव सोबादों आं दै एफाग्रा सोबाबाय आंखौसो फाग्ला बोराया हाब बायबायसो नामा समाया हा माखौ रागाजों लाबाय आंखौसो होब्रा नोंलाय नोमारिखौ सोबानायखौसो खोन्थादोंमोन आं बखा थांखांदों औ बेयाव नों एराय रोङासै नालाय नांखागोनानो ओरै एरायनांगौ दे हावब्लि दागिनि जौआलाय हरमानसै लाबोखादों लोंनांगौ जानांगौ आना माथायानो गिदिंहांबाय थांनोबो दाखोनालै आदै बे बुस्थुआ मोनलाबाया बा बेबायदिसोबाव नोंनो खुलि आंसो खुलिलायबावनांगौ मा जाखो बेलाय बे गावनि फिसालानो आहार दौग्राबोसो बखा बेखौलाय मानो लाबोनांगौ जाखो नोंलाय आइया नंमारगौसो हा फाग्ले खावलेरे बोरै सोना हरखोब्रा आंबो मोजां मोनथिया आदै मालायबा न' सिङाव मा मा बुस्थु नागिरनो बाहायनो सोना हरबायदां बरिया लोंनो नामा गोथाव जागोनथ' गोथावाथ' गोथावखा लोंनायसै लोंदो हारसिं आं लोंला फाग्ला जाबालाय जानाय नंला माथाया गिदिंहांबाय लोंसै नोङो लाबोखादों नोङो मा सोर लोंबावनो फाग्ला बोराया मा सिसिल खोलै जानाय नंलालै बारा जाबाय ओइ सालथे आदैया जालागोनलै आं जाला बेरेंसियाबो सुनद्राय उन्दुनानै थायाबा एसेखौ नागिरनांसिगोन सानैजों फुथुला गालांसै बेखौ खर'आ गिदिंबाय फै हा मामा जालांला गोलाव लावलाबायखोरा आथिंफ्रानो लावद्राय ओइ सालथे सुंदो ओइ खावब्ले रागैनि जिउखौ दौना गालांसै गथ' गोरलै बायदि सोब्बाय थादों फाग्ला बोराया जाला बियो होद फैदो बालन्दा बोराया गावसो लोङै जायै लावहाबनानै दङ फिसालानि गांनाय उखैनायखौ जेबो मोनथिरोङा ओइ बालन्दा बोराय ओइ जेरै मोनाखै बियो आरो सिखारमाराना बियो सिखारलाद मा जालाबायखो नोंलाय हा बोरबक मा नांगौ नोंनो हा मा खालामनांगौ नोंनो हा आंनो मबाइल बाइक नांगौ आफा दिनैनो गोदान आंनाव रां गैया साला गावसो लोङै जायै लावहाबनानै दङ नों लेखा फरायाव गैया नांगौ नोंनो बाइक मबाइल औ आफा आं होनो हाया दाख्लै मोसौ फाननाया फैसाया बोरो आफा रां गैया माला फाननाय नुवा नोंलाय हा मानो फानाखै माला नुवा नों बै मोसौ फाननायाथ' आइनिसोमोन गैया फाननानै जाखोमादों गैया रां गैया हरनांगौ आफा आरो बे साइकेला मा जाखो बेनोथ' सोलियोना बे बोरै साइकेलखौ सालायबाय थायो मा सालायबाय है आइया मा जोख्लायखो बे मा जानांगौ मा जाया बेलाय नुवाखै गेग्रेगेथिखौ हा बेनोथ' जायो बे मबाइलानोथ' जायोना जाया आफा बे जाया जाथारखाया मा जाया बेलाय जाया आफा जाया आइया मा लाया आजिखालि बिदिखौ रं नाम्बार रायलायनायाव मोजां लाला आफा बुरबक जाबाय नामा नोंलाय ए लावखौल'थ' बिफायानोसो आरो बे सियारखौ बायला जिला दोनबाय थादों नोङो बिहामजो फैबा जिरायनांगौ होनदों जाम्बा मा खालामनाय जाखो बेलाय हा मा जाखो हा मा जाखो बेफोरबायदि सियारखौ
ha bihamजो फैबा जिरायनांगौ नोंखौसो होनसै नामा गंसेल' सियार बेखौ मानो बुफायखो हा मानो बुफायखो हो हे साला बुखा माथो जाथारदों ब्रा साला सियार टिबिल बुख्रेब होमारनो जादोंलै होनसै हो होथारसै नामालाय हा ओइ हा ए थोंगार हामालाय आरै हामा मबाइल साइकेल नायगोनां र' बुथारनां होख्रेबनां बेखौ ए साला नोंखौबो हामालाय आरै हामा लांजाय गोनां हामालाय आरै हामा मा हामा बेलाय हा ओइ आफा हनै नोंसालाया गेस टेंखि लाना ओइ फैबाय आफा मा जाखो अख्लायनोसै ओइ हामा फिसा हामालै उरायनोसै आफा न'खौ आंनि धोन सम्थिखौनो खामलाव होजोबनो नागिरदों नामा नों बिदिबा थाखा फैसाया र' फिसा र' जानो हर दाख्लै मोसौफानिया बाहाय बावनांगौ सावना फिसा र' सावना हरगोन र' लायनोसां र' थांगौ ओइ बेथा नै नों मा बायना लाहैदो न' नै लांदो बावनो दं 1 लाख राङा मा बायना लाहैनो थां बाब आफा बुहुमावबो नुफेराखैमोन आं बेफोरबायदियाव फैसा दोननाय ओइ बमा हामा थांदो लादो बायना लाहैदो थां नों एक नम्बर सिलफिस दे आफा हामालै फिसा हामा थांदो साला हैद थादो मालाय हिनजाव गदाय लानो थाइसे थाइनै बुथुमनायखौ साला आंनि साननायखौसो गासिबो बरबाद खालायजोब्बाय साला बुरबगालाय हा दाख्लैसो नरेन्द्र मदिनिफ्राय मोनदों आङो आरो साला दिनै सावनो नागिरदों साला बुरबगा साला मासटिनि बुरबगा मेलेमानो गैया बियो साला बुरबगा आंनि थाइसे थाइनै बुथुमनानै दोननाय रांखौ लानानै थांबाय आंहा हिनजाव गदाय लाफिनसो थाइसे थाइनै बुथुमदोंमोन मा जाबावनांगौ बेखायनो साला फिसालाफोरखौ सासेल' खांनो हालै साला 10-12 खांबासो जाबाय मासटिनिया थांथोंसै माथो समायनानि लेखासोलै बेलाय लाबाय नामा बा लाबाय मैयासो लादों फाल्टुक खालामनो जायगा मोनाखै फाल्टुक साला नोंसोरथ' दिनै इउनिफर्म गाननानै रावबो फैयाखै बिनिखायनो नोंसोर 100 फाइन नांसिगोन नङाबा नोंसोर फरिखायाव जिरायनो मोननाय नङा मिन्थिबाय जागोन सार समायना नों मोनाबिलि खन्थाइखौ टिभियाव रादाब फरायनाय बायदि थख' फरायनानै खिथानायसाय सार आं बिजाबखौ लाबोदोंमोन माथो बिजाबानो गैया बिजाबालाय मानोथो गैया जाखो ना लाबोआखैमोन नामा लाबोदोंमोन सार बिजाबखौ सोरबाफोर लादों नामा नागिरना नायनायसाय
नै सार बिजाबा आंनियावसो दं। राजाया आखल गाज्रि सार। मालाय सिख्लानि लेखाखौ मानो लाखोमानांगौ बियो? बेखौ साजा होनांगौ सार। राजा नों समायनानि बिजाबखौ मानो लाखुमानांगौ? आङो समायनानि बिजाबखौ लाखुमायाखै सार। नै आंखौ गोसो फोथाय सार, आं मालाबाबो लाखुमाथाराखै। आं समायनानि बिजाबखौ मालाबाबो लाखुमाथाराखै। हाब, लामायाव मोनबोदोंबा मानो दहायनिफ्राय होआखै नोङो? बेखौ साजा होनांगौ सार। साला बुरबक। राजा दिनैनिफ्राय खोमा खेबनानै समायला, नों दिनैनिफ्राय मावला होननानै। राजा दिनैनिफ्राय बेबायदि खालामबावोब्ला नोंखौ बे कलेजनिफ्राय होखारनाय जासिगोन। बिदिबा दिनै एसेयावनो जोब्बाय। थेंक्स। राजा दिनैनिफ्राय बेबायदि खालामबावोब्ला नोंखौ बे कलेजनिफ्राय होखारनाय जासिगोन। दिनैनिफ्राय बेबायदि खालामबावोब्ला नोंखौ बे कलेजनिफ्राय होखारनाय जासिगोन। दिनैनिफ्राय बेबायदि खालामबावोब्ला नोंखौ बे कलेजनिफ्राय होखारनाय जासिगोन। अनला राजाया मानो कलेजाव फैयाखै? आदा राजाया बे कलेजाव हाबलानो गुबुन कलेजावसो हाबनोसै होननानै बुंदों। आं जा बादा होदोंमोन, नाथाय आंनि खोथाखौ मानियासै समायना। नंगौ ना अनला? औ नंगौ समायना, आं सैथो बाथ्राखौनो बुंदों। दे बिदिब्ला। औ दे समायना। आयौ माथो आयं समायनासो फैदों। बाव जिरायफै आयं। जिरायला आयं, आदा राजालाय दंना गैया? मानसियानो दामानि मोखां गेवा गेवा दरसि दरसि जाथारदों। एसे सिगाङावसो शिलंआव थांनो ओंखारलांदों। थाथ' आयं बिदिब्ला। दे आयं दे थांदो दे। दे आयं दे मोजाङै थांदो दे। दे आयं। हेलौ औ गयस्रि, नै आं आबै जालां मोनबाय। अ नों बायदि मालिनि हाग्रा जिङावल' थाबाय थाथ'। औ आं थांगासिनो दं। दे नेबाय था। ओइ आलु नोंथां, मा खालामदों? माथो मबाइलखौलाय खागदावलाबायखो? आजिखालि जिअ' टावारा नेट नांला नालाय अनला बिथां, ओंखायनो एसे रायलायलाय माबा माबि डाउनलड खालामलाबायदों आं। नै गवा दैयाव दुगैग्रा जि गाननो रोङिफोरनि सावगारि डाउनलड खालामदों। बिदिखौ नायो? थैद जे मा गाज्रि जाखो? हामा नोंथां, जायखिजाया नोंथां साइकेलाव हरथ'। दे जागोन, दा गंनैसोल' लाबोफा। जागोनब्रा। दे खालामबाय था। औ दे। ओइ थाथ' दै। साला अनला खारियाव आगान थायै खामानि मावग्रा, र' नोंखौ नुगोन आं। साला अनला सुवादा।
नोंखौ कलेजाव थाङै आरो बेयाव फैनाय थांखिखौ मिथिनानै आंनि गोसोआ सहायनायाखै आदा राजा नों न'आव फैफिनदोना बावनो हाया राजा नोंहा खावब्ला थेमना नायजोम बुगौमोन दंखायो आंखौलाय मानो नांगौ समायना आं बे कलेजाव फरायनो हानाय नङा नोंजों आहा जेबो जाहोन गैया नों आंखौ फोथायाब्ला आं गारियाव बारसिनबानो थैनोसै आं थैगोन नाङा समायना नों थैया समायना नों थैनो नाङा थैगोन हगार नों थैनो नाङा समायना नों थैनो नाङा समायना नों थैया समायना I love you समायना I love you समायना आफाजों बारा सिथाव दाखालामदै सना आइया रं नाम्बारजों खारफालांबाय बेखायनो आफाया एसे खुरलुखुरले बाराथार नों बन थाथ' दै आफाया जोंना रागा खराथार बन थाथ'बाय थाथ' ओइ आफा मा जालायखो आफा सानथिं बाथिंलाय मा जाखो अनला मा जाखो ओइ बाइकआ लाबोबाय जिराय बाइकखौ लाबायमोन आफा मा कम्पानि गोदान कम्पानि थाव नाङा आफा बेटारिनि नामा बेटारि नङालै आफा आरो थाव बायनो हायैखाय ओंखामजों खारग्रा गारिखौनो लाबोबाय आफा हाब मोजां जाथारगोन नामा फिसा ओइ गाखोनायनि लाबो ओइ मुसुरथार नामा जागोन आफा लाय आफा लाय र' आफा र' गाखोनायनि ओइ आफा लाबोबाय आं नै गारिया हाजो खर'नि सिख्रि सिख्ला बायदि समायनाथार माथो आंजोंसो समायगोन माथो लाबो मारबायसो बियो ओइ आफा मा जाखो दैलाय मा जाखो आफा मा जाखोलै आफा लाबो मारबाय नामा फिसा नों सोर बेलाय लाबोबाय आफा बेनो थाव नाङि गारिया औ सिखारदो आफा सिखारदो जिराय आफा जिराय माथो मोजांथार मोजांलै आफा बेनो मोजां माथो खाफालावबो सिनानो गैया नंखायना नोंगौ जाखो गोदान कम्पानि आफा लाइसेन्स थाया बिदिसो औ बोरहोदोलै आफा जागोन दे फिसा जिउ गोलाव जाथों फिसा गोबाव संसार मोनजाथों अनला फिसा ओरै फैलाय मा आफा फै मा मुं बिहामजोना गयस्रि आफा गयस्रि बरिया मोजांथार माथो नों लाबो मारथारना नोंसोरना लाबायलै आफा मारैथो मोनबोखो आलासि जानो थांनायावनो हमफ्राबायलै आफा जादों साला लाइन मारिग्रा बिदिनो आफा माथो खालामबावनो दोनहैफिनदो थां दोनहैफिन आफा आंनो लाबोआखै गदायखौ हाबा नोंबो 15 बोसोराव हाबा खालामदों आंबो 15 बोसोराव हाबा खालामदों 30 बोसोराव जायाखै होनबा नोङो औ जादों बेखौलाय मानो आंहा ओमफ्राय आन्दायसैना आन्दाय आफा मा आन्दायलाबायनांगौ दोनहैफिननालै आफा लाबाय बेखौनो हाबा खालामसै लाबोबायबा जाबाय ओइ र' अनला फिसा र' मा जाखो नों बेंगालराव माला थाङो होन्दोंमोनलाय आथिमंगलखौ बायग्रोनोसै आफा आथिमंगल बायनानै थांबानो जायोलै साला एबारसो खायदा बोराया बाहायना
बयबो मिथिखायो बेंटल कलेजाव बोसोरफ्रोमबो एनुवेल स्पर्ट्सखौ खुंनाय जायो गाजा गोमजायै। दिनैनि जोंनि कलेज उइकनि रंजा फोरबोआव बाहागो लानाय मानि जाग्रा मानाव गेदेर गोरायुं मानि जाग्रा मानगोनां लेक्सारार समायना रमायना मिस मेडाम आंनि फरायसा लोगोफोर आंनि गोसो थुलुंगानायजों रंजाखांनानै दिनै दोंसे मेथाइ खननो सानदों। गावदां गोजा गावदां नायनो मोजां जोंनि कलेजा गुफुर गावदां गोजा गावदां नायनो मोजां जोंनि कलेजा मिजिं दं बेहा समायनायनि थांखि दं बेहा मोदोमनायनि मिजिं दं बेहा समायनायनि थांखि दं बेहा मोदोमनायनि गुफुर गावदां गोजा गावदां नायनो मोजां जोंनि कलेजा गुफुर गावदां गोजा गावदां नायनो मोजां जोंनि कलेजा बिबार बारियाव समायना रमायना बिबारनि गेजेराव हो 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 फुंबिलिनि बिबार बारियाव समायना रमायना बिबारनि गेजेराव बारबावो समायनासिन बिबार बारबावो समायनासिन बिबार सोरगिदिं सारि सारि बेसे समायना जोंनि कलेजा सोरगिदिं सारि सारि बेसे समायना जोंनि कलेजा गुफुर गावदां गोजा गावदां नायनो मोजां जोंनि कलेजा गुफुर गावदां गोजा गावदां नायनो मोजां जोंनि कलेजा गेवलां गेवथां बिबार बारिनि बायदेमलाय सुदेमलाय बारनाय बिबारा हो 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 गेवलां गेवथां बिबार बारिनि बायदेमलाय सुदेमलाय बारनाय बिबारा बरायो थांखिखौ जाफुंहोनो बरायो थांखिखौ जाफुंहोनो सोरगिदिं
सारि सारि बेसे समायना जोंनि कलेजा सोरगिदिं सारि सारि बेसे समायना जोंनि कलेजा गुफुर गावदां गोजा गावदां नायनो मोजां जोंनि कलेजा गुफुर गावदां गोजा गावदां नायनो मोजां जोंनि कलेजा मिजिं दं बेहा समायनायनि थांखि दं बेहा मोदोमनायनि मिजिं दं बेहा समायनायनि थांखि दं बेहा मोदोमनायनि गुफुर गावदां गोजा गावदां नायनो मोजां जोंनि कलेजा गुफुर गावदां गोजा गावदां नायनो मोजां जोंनि कलेजा समायना ओजों फैथ'नायसाय आं नोंजों मोनसे गोनां बाथ्रा रायलायनो सानदों बेयाव फैथ'नायसाय मा बाथ्रा रायलायनांगौ नोंहालाय आंजोंलाय रायलायदो मा बाथ्रा रायलायनो नोंहालाय आंजों समायना आं नोंखौ गोसो थैयो सना नुनायावलाय बोराय साइसदों जोंखौ लानो समायो आं 17 बोसोरल' जादों गभर्नमेन्टनि आयेनाव आं हाबाखौनो लानो समाया आं खि बोरायदों जारौ नों फैदो आं नोंखौ हाबा लानोसै आबौआनो आंखौ लानो नागिरबाय ओइ जाम्बिफोर बे फाथाबारि ओनसोलाव आंनि न'आनो बयनिफ्राय साबसिन नाहरसाय नोंलाय जोंनि आबौसो समाय दा नै आबौ नोंजों समायनायखौ नागिरनानै ला जों समाया नोंजों आरो जोंजों समायनायखौसो लागोन जोङो मिथिबाय थादो जाम्बा बोराय र' नोंसोरखौ हौवा खायदा बोरायबाय होगोन आं ओइ आफा औ सफै आफा ओइ आफा सफैबाय जों सफैबाय औ मा मोनबोखो मालायफ्रा गद्रेज आलमारि मोनोब्ला आंना बोरमाखौसो मोनबायलै आफा जिखुनु जा बोरमासो हरबाय माथो मोजाङानो जाबाय फिसा मोजाङानो जाबाय बेनो मोजां लाबो आं खायदिनि खायदो आफा बेनो सनालै अनला फिसा मासाव मासे जायोबा देनां बेलदि लुनो हागोन ना नंगौ मेलेमा एसे थिगैनो दं थिगैनो बोरमायाबो सनासो बिखुनजोआबो थिगैलै थांदो नोंहा न' सिङाव फैदो फंबाय जोंहा दसे जिरायदो आयदै आं सानफ्रोमबो जानो लोंनो उन्दुनो हाथारलालै आं नंखायनो मोनसे बाथ्रा सानदों समायनाखौथ' आं मोनखानाय नंला बियो राजाजोंसो गुलि नंखायनो आं मोनसे बाथ्रा सानदों समायनाखौ बोनानै लायाब्ला आं मोननाय नंला नोंसोरो बोनो राजि दंथ' औ बस नाथाय बस जों समायनाखौ नोंनो बोनानै होफैयोब्ला जोंनो मा होनो गासिबो आं नोंसोरनो
सासेयाव 50,000 बान्था होनाय जागोन। राजिथ' नोंसोरो? राजि बस। थ'द' बिदिब्ला बै बङाइगावनिफ्राय फैनाय जायपुर लामानिफ्राय बोनानै लाबोनांगौ। मिथिबाय? जागोन बस। थ' Ayo, selesai aku bukan langkah itu. Bukan. Bukan. Bukan dong. Bukan baik. Bukan dong. Bukan. Bukan dong. Bukan. Bukan baik. Bukan. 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 Bukan dong. Tuduh bijeng sona. Bukan. Betul खारदोलै खारदो माबार खारदो पुलिस फैगौ खारदो सिखारदो जारौ जारौआ बबे गामिनि आरो मा मुं सार हाग्राजों खालामबाय नागिरबाय बिनानाव नोंनि मुङा मा आरो नों बबेनिफ्राय फैयामोन आरो नोंसिनि बिफानि मुङा मा आरो मा गामिनि आंनि मुङा समायना ब्रह्म आंनि आफानि मुङा सुदेम ब्रह्म गामिया सानजा मावफाट आरो नों बबेनिफ्राय फैयामोन आं बङाइगाव खुंटार क्लासनिफ्राय फैदोंमोन सार थ'दे बिदिब्ला जों नोंखौ न'सिम दोनलांसै आयै आयै मा जाखो मा जाखो मानो गाबलाबायखो आइ मा जादों नोंहा खुन्थाफ्रा आंखौ बोदों आयै सोरमोन बिसोरलाय सारमोना बबेनिफ्राय मोनबोखो मेडाम गैया जों दुथांफोरखौ हमनो हायासै आरो सिनायनोबो हायासै जायखिया जों समायनाखौ लामायाव लोगो मोननानै बेनिफ्राय लानानै फैनाय जाबाय आरो दे हामबायसै रोजा रोजा साबायखर थाबाय सारमोनहा नोंसोर नङामोनबा आंनि फिसा समायनाया दिनै मा जागौमोन जेबो नङा मेडाम जोंनि डिउटियानो बेनोखा बिदिबा जों थांनोसै नामा र' समायना आइ नै सारमोनखौ एसे मान होदो दे बिदिबा जों थांसै दे थ'दो आइ न'आव एसे रेस्ट लाहैदो सोरमोन बिसोरलाय नोंनि सायाव गाग्लोबनाय गुन्दाफ्रा नों सिनायोना सिनायामोन आइ
न' गैया जाग्रोनानै लादो खुलुमबाय आदै आरो मादै बाथाया एकदम गाज्रिथारनो समायनाखौ बोनाय गुन्दैया मिहिरा मास्टारनि फिसालासोनो बेखौ थिग खालामथारनांगौ आदै दोखो दोखो बुग्लिनानै थाखा फोनांनांगौ हाब इसिबां मानि गाज्रि बियो बेखौ आं गोख्रैनो आङो बिसार होगोन आङो राजानि आखला बिदिसो नों गोख्रैनो डेभेलपमेन्टआव बिसार गारदो आदै दे जायखिजाया आदैमोन बिसाराव एसे मदद होबानो जाबाय दे नोंसोरबो एसे हेफाजाब होबानो जाबाय दे आदै दे बिसारखौ डेभेलपमेन्टआव थाबैनो होदो आदै मादै जों थांसै दे आदैमोन नोंसोर थांदो दे जायखिजाया बिमा आं इसिबां गाज्रि सानाखैमोन नंगौ बिफा जों मालाय मालायनि गोसोखौ बोरै हमनो हानो मानो होनोब्ला बियो सम सम न'आव फैयोमोन ना आखल आखुखौ मोजां दिन्थिदोंमोन मोजां सानदोंमोन नाथाय गवा बियो आं बेखौ केसखौ होथारखागोन